खुलुमबाय बयखौबो गोरलै सलुशन इउट्यूब चेनेलाव फिन बरायफिननाय जाबाय तो दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों रिजनिंनि मोस्ट इम्पोर्टेन्ट मोनसे टपिक बा चैप्टार पेपर काटिं एंड फोल्डिंनि बागै जों गिबि बा सेथि पार्ट हिसाबै जों सोलोंगोन माने जों नैबे इंट्रोडक्शन पार्ट बायदिबो सोलोंगोन ओमफ्राय पेपर काटिं एंड पेपर फोल्डिंनि बागै जुदि जों मिन्थिनो नांगौबा मिरर इमेजनि बागै जोङो नलेज थाथारनांगोन तो जोङो मिरर इमेजखौ जोङो मोनसे प्लेलिस्ट बानायखाना होनाय दोङो जोङो बेवहाय मिरर इमेजखौ जोङो डिटेल्सनि लोगोसे जोङो कुइसन 20 मोस्ट इम्पोर्टेन्ट कुइसनखौबो जों सावरायदों ओंखायनो जाय फरायसाफोरा मिरर इमेजनि बे पार्टफोरखौ नायहैयाखै नायनानै ला मानोना उइदाउट मिरर इमेजखौ जुदि नों नायालासिनो बे चेप्टारखौ जुदि डाइरेक्ट नायोब्ला अब्ला बुजिनायाव एसे गोरा जानोबो हानाय मानोना जोङो बे चेप्टारखौ खालामनायाव जोंना मिरर इमेजआ मोस्ट इम्पोर्टेन्ट माने रिलेटेड दं आरोना बे चेप्टारा तो ओंखायनो बे पार्टफोरखौ नायनानै लाहैबानो जाबाय आरो जायफोर फरायसाफोरा जोंनि चेनेलाव गोदान बा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय जाहाथे भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसन मोननो हायो आरो लोगोसे जायफोर फरायसाफोरा क्लास 9, 10 फरायगासिनो दङ बिथांमोनाबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामजागोन मानोना जोङो क्लास 9 आरो 10 नि अलरेडि गासैबो साबजेक्टफोरनि भिडिअ बानायखानो हानाय दङ तो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानानै बेल आइकनखौ थुनानै जा जोङो आपडेट होबाय थायो बिसोरनि आपडेटखौ लाबाय थानो हागोन भिडिअखौ जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदोनिसै तो नाय स्क्रिनाव मोननैसो सावगारि होनाय दङ तो जोंना बेबायदि सावगारि दा जोंनो नैबे जोंनो मा खालामनांगोन बेवहाय जों बेवहाय सोलोंगोन पेपार काटिं आरो पेपार फोल्डिं माने पेपारखौ फोल्ड खालामनाय आरो पेपारखौ मा खालामनाय काट खालामनाय आं बेवहाय एक्सट्रा सोलोङा माने जोङो बे मोननैजों लोगो नांनानैसो मोनसे चेप्टार नालाय बेवहाय माने पेपारखौ फोल्ड खालामगोन ओमफ्राय फोल्ड खालामनायनि उनाव बेखौ काट खालामगोन बेनिफ्राय बेखौ माबायदि नुगोन बेबायदिखौ जोङो नायनांगोन दा बेवहाय मोनसे इमेज होनाय दङ नालाय बेखौ जों मोनसे आयत महरनि मोनसे डायग्राम होनाय दङ बेखौ जोङो नैथिं ओरै माने बेखौ नैयाव ओरै होनानै बिथिं ओरै फोल्ड खालामबाय बुजिनो फसंदामोन माने नैबायदि बुजायबाय आरोना बे नैखौ माने ओरै खालामबाय नैबे जोंनि आयत जाबाय बेनिफ्राय बेखौ नैथिं ओरै फोल्ड खालामबाय पेपारखौ माने बेबायदि फोल्ड खालामबाय आरोना फोल्ड खालामनायनि उनाव जोंना नैबायदि सोमजिहैबाय तो बिनि नैनि नेक्स्ट स्टेपआ नैबायदि सोमजिहैबाय तो बेनि उनावहाय जोंनिया आरो बेखौ जा मोनदों बेखौ जोंनिया माबायदि फोल्ड खालामदों होनदों नैखिनाव नेव फोल्ड खालामनानै नैथिं ओरै माबानाय जाबाय नेव बेबायदि ओरै लाबोनाय जाबाय ओमफ्राय जोंनिया नैबायदि सोमजिहोबायना बिनि उनावहाय जोंनिया डायग्रामा नैबायदि सोमजिबाय बिनि उनाव बे जा डायग्राम मोनसे सोमजिबाय लास्टआवहाय बे डायग्रामखौ जों मा खालामलायखो नै खनाव नैबायदि सार्कोल जोङो काट खालामबाय मा खालामखो जोङो बेबायदि सार्कोल फिसा काट खालामनाय जाबाय माने दाननानै गारनाय जाबाय आरोना बेखौ किन्सिदोबा मादोबा हानानै ओमफ्राय जोंना बेबायदि जुदि जायोबा बे जोंनिया मेन सावगारिया नैबायदियाव जोंनिया मेन सावगारिया माबायदि सोमजिहैगोन जों बेखौ नायनो होदों तो दा बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप थांनांगोन फरायसा नोंथांमोन तो फार्स्ट अफ अल जोङो मा खालामनांगोन बेवहाय पेपार फोल्डिंखौ नैबायदि जोङो माने बेखौ जोङो आखिना लायो हमना लानांगोन आरोना बेखौ जोङो तो नैबायदि जोंनिया पेपारखौ फोल्ड खालामदोंमोन फार्स्ट अफ अल बेनि उनाव नेक्स्ट स्टेपआ नैबायदि खालामदोंमोन बेनि उनाव माबायदि खालामदोंमोन जोंनिया बेनि उनाव नेक्स्ट स्टेपआ नैबायदि खालामदोंमोन नैबायदि तो बेखौ जोङो नाय कुइसनखौ खालामनायनि आगोलावनो जोङो पेपारखौ फोल्डिं खालामनायफोरखौ जों बेबायदि सिन होना लाग्रोबाय बेखौ नाय गोसो होनानै खोनासं मोनसेखौ जुदि बुजिबानो जेसेबां गोरा फैया उनालासे जोङो बेफोरखौ हाजोबगोन तो बेबायदि जोङो पेपारखौ माबोरै फोल्डिं खालामदोंमोन फार्स्टनिफ्राय बेखौ जोङो मा खालामखो माने सिन होना लाग्रोबाय ओमफ्राय जोंनिया नै काटआ नैखिना बाहागोआव जों काट खालामदोंमोन ना नैखिना बाहागोखौ जोङो काट खालामबाय नैखिनाखौ फार्स्टथे जोङो काट खालामनाय बाहागोखौ बेबायदि लिरना लाबाय दा ओमफ्राय जोङो मोनसे खुलिनोसै फार्स्ट अफ अल जोङो नैखिना बाहागोखौ पेपार फोल्डिं माबादोंमोन ना नैनि उनाव नै मोनसेया जोंनिया नै मोनसेया जाबाय
ओमफ्राय नैनि उनाव नेक्स्ट स्टेप थाङो नैबे ओमफ्राय जोंनिया नैखिना बाहागोआ नैखिना बाहागोखौ नायथ'नाङा दा नैखिना बाहागोखौ जों नायथ'नाङा माखौ नायगोन जोङो नैखिना बाहागोखौ नेक्स्ट स्टेपखौ दा अब्ला नाय दा जिहेतु नैबे मोनसे मिरर नाय नैनिफ्राय नैखिना मोनसे मिरर जाना दङ नैखिना मोनसे मिरर होनना हमना लानो बेखिना नैखिनाखौ गैया होनना हमना ला हा फार्स्ट दा नैखिना मोनसे मिरर अब्ला जोंना नै सावगारि थाबा जोंनि सावगारिया बहा सोमजिगोन नैखिनाव सोमजिगोन बुजिना फार्स्ट नोंथांमोन नाय जोंनिया बेखिनाव जिहेतु मिरर थाबा जोंनिया नैखिनाव सावगारि थाबा नैखिनाव सोमजिबाय ओमफ्राय एबार नेक्स्ट स्टेपाव जोङो नैखौ नायलाय एबार माबायदि फल्डिं खालामदोंमोन एबार नैया नैबायदि नैखिनाखौ नैथिं ओरै फल्डिं खालामदों एबार नैथिं ओरै थ' अब्ला जोंनाय जोंनि मिररा नैथिं थागोन एबार जेथिं फल्डिं खालामदों बेखौ मिरर होनना हमलाय एबार नैखौ जोंनिया मा हमो मिरर होनना हम अब्ला नै बिसोर मोननै पिक्सारा मा जागोन नैबे थायोबा जोंना नैथिं फैगोन नैखिनाव थागोन बार नैखिनानिया जोंना नैखिन थागोन जोंनिया बेनो जागोन एन्सारा बेनो जागोन जोंनिया लास्टआव जों बेखौनो मोनबाय आरोना जोङो बेखौ जुदि फुवारफिनोबा नैबायदि खालामनायखौ जुदि लास्टआव फुवारफिनोबा जों नैबायदि मोनबाय खिन्थु नोङो नाय नोङो नै सिन दा जोङो दा फल्डिं खालामनायाव जे सिन होना हमना लादोंमोन बे सिनखौ जोङो एन्साराव जों नुनाय नङा जों बेखौ खालामनायनि गावनि सुबिदा खालामनो थाखायसो जोङो बेखौ नै जा सिन होदों बेखौ जोङो हमना लानाय जादों थ' दा नेक्स्ट कुइसन जोङो सावरायना नायलायदोंसै नायदो नेक्स्ट कुइसना जोङो आङो आखिना होनोसै आरोना नेक्स्ट कुइसनखौ थ' नेक्स्ट कुइसनाबो बेबायदिनो सेम एसे जोङो बे आगोल दानिनि कुइसनखौ जुदि बुजिदोंबा नैखौबो जोङो ओरैनो एकदम हागोन आरोना थ' नैबायदि जाहैबाय बेनिफ्राय बेखौ नैथिं फल्डिं खालामबाय दानि बायदि नैथिं ओरै फल्डिं खालामबाय नैखिनाव ओमफ्राय जोंनिया फल्डिं खालामबा बेबायदि मायदि मोनहैखो बेखौ मोनहैबाय नैबायदि बेखौ नैबायदि मोनबाय बेनिफ्राय एगेन जोङो दानिनि बायदिनो नैथिं फल्ड खालामबाय बेखौ नैथिं ओमफ्राय बिदि फल्ड खालामबा जोंनिया माबायदि मोनहैखो जोंनिया नैबायदि मोनहैबाय आरोना बेखौ दा एगेन जोङो बेखौ जोङो नैथिं फल्ड खालाम नैथिं फल्ड खालाम बेखौ नैथिं फल्ड खालामबाय आरोना अब्ला जोंनिया लास्टआव मा मोनखो जोङो लास्टआव मोनबाय जों नैबायदि मोनबाय नैखिना बाहागोआ थाबाय आरोना दा बेबायदि मोननायखौ जोङो नैयाव ओरैबायदि सार्कोल काट खालामबाय आरोना बेयाव मोनथाम बेबायदि जों मा खालामखो सार्कोल काट खालामबाय दा होमबा जोंना इमेजआ माबायदि जाहैगोन थ' नायदो जोंनिया इमेजआ माबायदि सोमजिगोन इबारनिया थ' फार्स्ट अफ अल जोङो नै मेन जा गोदोर इमेज दङ ना फार्स्ट इमेजखौ जोङो आखिग्रोना लानांगोन थ' बेखौ जोङो आखिना लाबाय बेवहाय नायदो थ' बेखौ आखिना लाग्रोबाय जोङो बेखौ आखिनायनि उनावहाय आङो दानि जेरैबायदि खालामदोंमोन ओरैबायदि जोङो फार्स्टनिफ्राय खालामदेरनांगोन जोङो फार्स्ट पेपार फल्डिंआ नैबायदिमोन ना बेखौबो जोङो नैबायदि पेपार फल्डिंखौ नैबायदि मा खालामना लाखो आङो सिन होना लाबाय बेनि उनाव नेक्स्ट एबार नैखौ पेपार फल्डिं खालामदोंमोन ना अब्ला जोङो नैखौ नैबायदि खालामना लाबाय बेखौ नैबायदि नेक्स्ट एबा बेखौनो अब्ला जोङो बेखौबो नैबायदि होना लानांगोन नैबायदि जोङो मा खालामखो होना लाबाय बेनिफ्राय जोंना लास्टआव नै सावगारिया मोनहैगोन थ' दा बे सावगारिखौ जोङो आखिना लानोसै बेवहाय नै मोनसे दङ बेनिफ्राय नै मोनसे दङ ओमफ्राय नै मोनसे दङ थ' बेबायदि जाहैबाय आरोना नै सावगारिया जोंनिया थ' ओमफ्राय जोङो फार्स्टनिफ्राय जोङो फार्स्ट अफ अल नै मोनसे सावगारिखौ जोङो नायनानै नै मोनसे सावगारिखौ जों खालामग्रोनांगोन दा बे मोनसे सावगारिखौबा जोंना मायाव फल्डिं खालामो बेखौ जोङो मा हमगोन जोङो मिरर हमगोन दा नै मोनसेयाव नैखौ फल्डिं खालामदोंमोन ना अब्ला जोंनिया नैबे मिरर जाहैगोन नैबे थ' अब्ला जोंनिया नैबे मिरर जाहैबाय आरोना नैबे मिरर जाहैबाय अब्ला मिरर जायोबा नै मोनसे सावगारिया जानखाराव खनाथिं दोङो ना अब्ला नैबे सावगारियावबो जोंनिया माथि थागोन बे खनाथिं थागोन बा नैबे नै साइडथिं दङ ना अब्ला नैबेबो जोंनिया नै साइडथिं मोननाय जाबाय बा नैखौबो जोंनिया नैखिनाव मोननाय जाबाय थ' नाय जोंनिया नै मोनसे सावगारिया कमप्लिट जाबाय एबार नेक्स्ट जोङो नेक्स्टआव जोङो नै मोनसे सावगारिखौ नायलायनोसै बे मोनसे सावगारिखौ जों नायनो थाङोबा जोंना मिररा एबार माबे जागोन फरायसानदोंमोन मिरर जागोन नै मोनसेया जेराव फल्डिं खालामदो बेखौ मिरर हमबि बेबायदि स्टेप थाङोबा नोंना गोरलै आरो बेबायदि जुदि जोङो स्टेपखौ जुदि बेबायदि खालामाबा अभियासलि नोंहा गोरा जाखागोन होननानै नोङो बेखौ मिथिना लाखा ओमफ्राय जोंनिया नेक्स्ट स्टेपआ जाहैबाय नैबे नेक्स्ट स्टेपआ जोंनिया नैखौ मिरर हमगोन एबार नै मोनसेखौ मिरर हमगोन जेराव जोङो फल्डिं खालामदो बेखौ एबार नैबे ना जोंनिया नैखौ मिरर हमगोन दा बेखौ मिरर हमबा जोंनिया मिररखौथ' जों मिथिखाबाय आगोलनो नैबे जोंना नै खनाव दङ अब्ला जों मा होदो बे खनाव नैबायदि होदो जोङो ओमफ्राय जोंनिया नै खनायावबो जोंनिया नै खनावबो मोनसेल' जाहैगोन जोंनिया नै खनावबो जोंनिया नै मोनसे जाहैबाय ओमफ्राय नै मोननैया जागोन नैथिं नैबायदि थाहैगोन नैथिं मोनसे ओमफ्राय बिथिं मोनसे बेनिफ्राय नैथिंना मा जाहैगोन नैथिं मोनसे
बिथिं मोनसे बेबायदि थाहैगोन नैबायदि माने जोङो हमोबा नैथिं जुदि जोङो बे सावगारिखौ मिल रुजुना नायोबा नैबायदि जाहैबाय आरोना जोंनिया नै साइडथिंनिया मोनथाम नै साइडथिंबो मोनथाम थ' जोंना नै मोनसेयाबो जोंनिया जोब्बाय एबार नेक्स्ट जोङो नै मोनसेनि थाखाय फैलायगोन दा बे मोनसेनि थाखाय जोंनिया जों मिररखौ माखौ होनना हमना लागोन नै मोनसे जेराव फल्डिं खालामदो बेखौ मिरर हम आं बार होनबाय थादों बेखौ दा जोंना मिररा जोंनिया जागोन नैबे जोंनिया मा जागोन मिरर जाना फैबाय दा अभियासलि जोंनिया माबायदि जाहैगोन नैबे जोंनिया नै खाथियाव दङ ना ग्लास खाथियाव अब्ला जोंना नै मोनसे थाबाय ओमफ्राय नैथिं मोनसे थाबाय ओमफ्राय नै मोनसेया जिहेथु लास्टआव दङ जेराव दङ बेयावनो जागोन जोंनिया लास्टआव मिररनि गोजान्थायाव दङ अब्ला नैबे मिररनि खाथियाव दं सेराव दं नैबे सेराव जाबाय मिररनि जानथायाव दं अब्ला जोंना नैसोर मोननैया नै ओरै जाहैबाय ओमफ्राय एगेन जोंना नैथिंनियाबो सेम बेबायदिनो नैबे मिररनि खाथियाव दङ नैबे जाहैबाय ओमफ्राय नैसोर मोननैया मिररनि जानखाराव दं नैथिं मोनसे नैबायदि जाहैबाय नैबायदि बेनिफ्राय जोंना नैबे मिररनि नैखिनु दङ सरि नैथिंनियाथ' जोंनिया नैथिं फैगोन ओमफ्राय नैसोर मोननैया जोंना नैबे जाबाय आरोना नै मोनसे बेनिफ्राय नै मोनसे जाबाय थ' जोंनिया बेनो जागोन एक्सुवेलि इमेजआ नैबे जोंनिया जा लास्टआव जा इमेज मोनगोन बेयो नैबे जाहैबाय आरोना पेपारखौ फल्ड खालामनायखौ जोङो फुवारजोबना नायबा खिन्थु बेवहाय जोङो नै जा मिरर बायदि होना लादों बेयो जोंनिया अपसनाव थानाय नङा जोंनिया नैबायदि खिन्थु नोङो आखिनाव नों बेबायदि मिररखौ नों बानायना लाना आखिबा गोरलै जायो आं बेखौसो फोरमायनो सानदों नोंथांमोना जुदि बेबायदि मिरर जुदि हमनानै आखिना लायाबा अभियासलि बेखौ नोङो भाबिबाय थानायावनो खर' सर' गिदिंलांगोन एसे थ' ओंखायनो होनदों जे स्टेप बायदि थाङा आं जेरैबायदि थांदों जों दा लास्ट स्टेपखौ मोनबाय जों फार्स्टआव जा लास्ट स्टेप मोन्दोंमोन ना बेखौ आखिग्रोना ला बिनि उनाव जों नेक्स्ट स्टेपाव जोङो नैनिफ्राय रिटार्न जा बे स्टेपखौ मोनहो बिनि उनाव नै स्टेपखौ लाबोबाव बिनि उनाव लास्टआव बे स्टेपखौ जोङो मोननो हाबाय आरो अब्ला जोंनिया जाहैबाय एन्सारा थ' दा जोङो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै नेक्स्ट कुइसनाबो एकदम गोरलै नेक्स्ट कुइसनखौ आङो आखिना होनोसै थ' नायदो थ' नेक्स्ट कुइसनाव जोङो ट्रायंगोलनि सोलोंनोसै मोनसे ट्रायंगोल लाबाय आङो मा लाखो मोनसे ट्रायंगोल लाबाय बे ट्रायंगोलखौ आं फार्स्ट अफ अल नैथिं ओरै माबाखौ आङो बिथिं ओरै फल्ड खालामबाय नैथिंनिफ्राय ओरै नैखौ माबानानै नैथिं फल्ड खालामबाय आरो ना अब्ला जोंनि सावगारिया जाहैगोन नेक्स्टआव जाहैगोन नैबायदि जाहैबाय जोंनि सावगारिया नैबायदि नैबे मा जाखो नैबायदि जाहैबाय थ' बेबायदि जायोबा जोंनिया नेक्स्ट आरो एगेन नैनिफ्राय ओरै फल्ड खालामबाय नैनिफ्राय ओरै खालामनानै बिथिं आं फल्ड खालामलायबाय बिथिं फल्ड खालामबा अब्ला जोंना थार्ड सावगारिया माबायदि जाहैखो नैबायदि जाहैबाय जोंनिया नैबायदि जाहैगोन आरोना नैबायदि जाहैबाय माने नैयाव जोंनिया नैथिं फल्ड खालामबाय नालाय अब्ला जोङो नैयाव खालामदो नैबे नैयाव ओरै खालामदो बेनिफ्राय जोंनिया नैयाव खालामदो नैयाव मोनसे ओरै सार्कोल दा बेबायदि जोङो काट खालामबाय नै मोनसे ट्रायंगोल काट खालामबाय बेनिफ्राय नैयाव मोनसे सार्कोल काट खालामबाय दा अब्ला जोंना मेन इमेजआ माबायदि सोमजिगोन नैबे जोंनिया माबायदि सोमजिगोन बेखौ नायलाय दा जोङो आगोलनि बायदि रुलखौनो फल' खालामगोन थ' फार्स्ट अफ अल जों ट्रायंगोलखौ आखिना लाग्रो बे जा मेन ट्रायंगोल दङ ना बेखौ जोङो आखिना लाग्रो दा मेन ट्रायंगोलखौ आखिना लाबानो जोंनिया बेयो सल्भ जाहैबाय दा मेन ट्रायंगोलखौ आखिबाय ओमफ्राय जोंनिया नेक्स्टआव जोंनिया जेरैबायदि फल्ड खालामदोंमोन ओरैबायदि जों बेखौ नाम्बारिं खालामदो दा ओमफ्राय लास्टआव जोंनिया नैबायदि फल्ड खालामदोंमोन नैबायदि ओमफ्राय जोङो नैखिना बाहागो आखिना लाग्रो फार्स्ट अफ अल जोंनिया नैयाव नैबायदि थाबाय नैबायदि थाबाय जोंनिया नैबायदि थाबाय बेनिफ्राय नैयाव जोंनिया सार्कोला नैबायदि थाबाय थ' बेबायदिमोन थ' दा फार्स्ट अफ अल जोंनिया मिररा माखौ लागोन जोंनिया नैखौ मिरर लागोन नै मोनसेखौ नैखौ जोंनिया मिरर लाग्रोगोन अब्ला नाय नैखौ मिरर लाबा जोंनिया मा जाहैगोन नैबायदि जाहैबाय ट्रायंगोला माबायदि जाहैगोन नैबायदि जाहैगोन ट्रायंगोला जाहैगोन नैबायदि जाहैगोन जों मिथिखागौ जों आगोलबो होनदों जे जोङो इमेजाव जोंनिया जे बाहागोआ मिररनि खाथि जायो बे बाहागोआ बेयावबो मिररनिनो खाथि जागोन दा जोंना नै मोनसे ट्रायंगोल नैखिना गोजौनि बाहागोआ मिररनि खाथिना थ' नैथिंनियावबो जोंनिया सायखङावबो बेखिना बाहागोआ जोंनिया मिररनि एथे सेराव सोमजिगोन दा जोंना नै मोनसे सावगारि नैनिफ्राय बे मोनसेया जोंनिया क्लियार जाबाय खिन्थु नै सार्कोला जोंनिया नै गोजौनि थाखाय फैनाय नङा मानो फैया नायदो जों जुदि नैखिना बाहागो फल्ड खालामबा नैखिना बाहागोआ नैथिंसो फैगोन नैखिनियाव जाना थागोन दा नोंथांमोना फल्ड खालामनाय नैथिं ओरै जाना थागोन नैथिं थ' जोंनिया नै सार्कोलखौ जोंनिया नैखिनिया बाहागोआ जोंनिया मोननाय नङा मानोना नैयालासे जोंनिया फैयानो फल्ड खालामबा ओंखायनो बेबायदि जाबाय एबार नेक्स्ट स्टेपआ जोंना मिररा माखौ हमगोन नैनिफ्राय एबार नेक्स्ट स्टेपआव नै मोनसे फैलाय अब्ला जोंना मिररा नैखौ हमबाय नैखिना बाहागोखौ जोङो जेराव फल्ड खालामदों बेयाव होमबाना नैखिना बाहागोआ जों मिरर जाबाय अब्ला जोंना नैखिनाया नैयाव थाबाय मिररथ' जों मिथिखागौ माबायदि सोमजियो ओमफ्राय नैखिना बाहागोआ जोंना नैयाव जागोन सेम आरोना ओमफ्राय नैथिंनिया नैबायदि जाहैबाय
थ' जोंनिया सावगारिया जागोन बेनो थ' बेखौ जों मिथिनांगोन एकदम गोरलै आरोना बेखौ आं मिरर इमेजाव जों जोबोद मोजाङै सोलोंदों थ' ओंखायनो आं नोंथांमोननो रिकुवेस्ट खालामो बेखौ नायाखैब्ला नायनानै लाजागोन थ' दा नेक्स्ट कुइसनखौ आवलायनोसै जोङो नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो नेक्स्ट कुइसना जाबाय जोंनिया ट्रायंगोलनिनो थ' जों बेखौबो नै आखिनानै जाबाय आङो मोनसे बेखौ लाबाय ओरै थ' नायदो मोनसे ट्रायंगोल लानाय जाबाय बेया ट्रायंगोलखौ जोङो निउ फल्ड खालामबाय नैथिं फल्ड खालामबाय आरो एबार नैथिं फल्ड खालामबाय बिनि उनाव नैखिना सोमजिगोन ना जोंनिया बिनि उनाव मा जागोन जोंनिया बेबायदि फल्ड खालामा बिनि उनाव बेबायदि फल्ड खालामबा जागोन जोंनिया नैबे जागोन दा बिनि उनाव एगेन जों निउ फल्ड खालामनायनि उनाव दा बे फल्ड खालामबा नैबे जाहैगोन दा बेनि उनाव जोंनिया माबायदि जाहैगोन सेपा जोंना जाहैगोन नैबायदि जोंना जाहैगोन नैबायदि सेप जाहैगोन ओमफ्राय बेबायदि जोंनिया सेप जाहैबायना बेबायदिखौ जोङो नैयाव खालामदो बेबायदिखौ जोङो नैबायदि सिन होदो आरो नैबायदि माबायदि खालामदो बे ट्रायंगोलखौ लास्टआव जोङो नैबायदि सिन होदो आरोना नै ट्रायंगोल जा नैखौ दाननानै मोनदों दा जोङो बेखौबो दानिनि बायदिनो जोङो फार्स्ट जेरैबायदि आखिदोंमोन बेखौ जोङो आखिना लानांगोन आरोना जोङो सेम आरोना बेनिफ्राय मारै फल्डिं खालामदो नैबायदि फल्डिंखौ जोङो फार्स्ट अफ अल नैबायदि सिन होना लाग्रो फल्डिंखौ बेयाव फल्डिं खालामदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआ नैयाव फल्डिं खालामदोंमोन नैयाव ओरै फल्डिं खालामदोंमोन ओमफ्राय लास्टआव जोंनिया नैखिना इमेज जादोंमोन आरो बेवहाय जोंनिया नैबायदि सिन होनो हादों नैबायदि जों मा होदों नैया सिनखौ होनो हादों अब्ला जोंनिया मिररा माबे जागोन मिररा जागोन नैबे जागोन नै मोनसेया जोंना मिरर जागोन अब्ला जोंना नैबे थायोबा जोंना नैथिं मा जागोन बेयो नैबायदि थाहैबाय नेक्स्ट नैनिफ्राय जोंनिया बेखौ मोनबाय जोङो बेखौ मोनबा जोंना नैखिना बाहागोआ सोमजिबाय ओमफ्राय नेक्स्ट जोंनिया नैनिफ्राय एबार नैखौ मोननो थाखाय जोंना मिररा माबे जागोन मिररा नैबे जागोन नै मिडलनिया थ' अब्ला जोंना मिररा बे जाबाय मा जागोन जोंना मिररा जोंनिया बे जाबाय अब्ला जोंनिया नाय नैबे जिहेतु मिडलाव दङ बेखिनिया जोंनिया जेबो चेन्ज जानाय नङा नै मिडलाव लाबाय बेबायदिनो थाबाय जास्ट नैबेल'सो जोंनिया नैयाव फैगोन नैबे जोंनिया बेयाव फैबाय थ' दा जोंनिया जा इमेज मोननो गोनां बे इमेज मोननो गोनाङा जागोन जोंनिया बेनो एबार नेक्स्ट कुइसनखौ जोङो सावरायलायनोसै थ' नेक्स्ट कुइसना जोंनिया बर्गनि फैलायबाय जोङो मोनसे बर्ग स्कुवेर लानोसै जोङो स्कुवेरखौ आखिना लानोसै निया स्कुवेर आखिबाय जोङो थ' जोङो स्टेप बाय स्टेप खालामलांबाय थाया आं जेरैबायदि बुजायदों ओरैबायदि थ' फार्स्ट अफ अल बेखौ जोङो नैथिं फल्डिं खालामबाय बाथिं फल्डिं खालामखाङो नैथिं ओरै खालामना बेथिं ओरै फल्ड खालामो बेखौ ओमफ्राय नेक्स्टआव बेखौ बेबायदि जुदि फल्ड खालामबा जोंनिया माबायदि जाहैगोन बेयो जोंनिया सावगारिया जाहैगोन नैबायदि स' सावगारिया बेबायदि फल्ड खालामबा जोंनिया सावगारिया जागोन नैबायदि जाबाय बेनि उनाव एगेन जों बेखौ नैखिना फल्ड खालामबाय बेखिना फल्ड खालामबा जोंनिया सावगारिया माबायदि जाहैगोन सावगारिया जाहैगोन जोंनिया नैबायदि थ' नैबायदि जाहैबाय जोंनिया सावगारिया थ' बेखौ एगेन जोङो नैखौ फल्ड खालामबाय नैबायदि थ' नैखौ फल्ड खालामबाय जों बिथिं थ' होमबा जोंनिया लास्टआव सावगारिया माबायदि सोमजिखो सावगारिया जोंनिया नैथिं आखिनोसै आङो थ' सावगारिया सोमजिबाय जोंनिया नैबायदि थ' सावगारिया सोमजिबाय नैबायदि थ' बेबायदि सोमजिबा जोंनिया बेखौ निउ मोनसे ट्रायंगोल सेप आखिबाय नैबायदि दा जोंनिया ओमफ्राय एक्सुवेल सावगारिया माबायदि जागोन बेखौ आखिनांगौ थ' आं नैथिं बुजायदेनसै जोंनि मेन सावगारिखौ आं आखिना लानोसै मेन सावगारिखौ आं आखिना लाबाय नैया दा मेन सावगारिखौ आखिना लानायनि उनाव जोङो स्टेप बाय स्टेप थांसै फार्स्ट अफ अल जोंनिया मा खालामदोंमोन बेखौ नैबायदि जोङो फल्ड खालामदोंमोन बे फल्ड खालामदोंमोन ओमफ्राय जोंनिया नेक्स्ट स्टेपआ नैथिं ओरै फल्ड खालामदोंमोन थिं ओरै बेनिफ्राय थार्ड स्टेपआ जोंनिया नैखौ ओरै फल्ड खालामदोंमोन बेनिफ्राय लास्टआव जों मोन्दोंमोन लास्टआव जोङो ट्रायंगोलखौ नै आखिदोंमोन नाय जोंनिया जुदि नै मोनसेखौ जुदि फल्ड खालामो नैनिफ्राय जोङो नै मोनसे मोननो थाखाय जोंनिया बेखौ फल्ड खालामबानाय बेखौ फल्ड खालामबा जोंनिया नै ट्रायंगोलखौ जोंनिया मोनै सहैया थ' ओंखायनो जोंनिया नैखिना बाहागोआव जोंनिया जेबो फैया नैखिनाखौ फल्ड खालामबा जोंनिया नैखिना जोंनिया नैयालासे मोनहैयो आरोना जोंनिया नैखिनावनो जोंनिया स्टप जाहैगोन थ' ओंखायनो जोंनिया नैखौ जेब्ला जों नैखौ फुवारो अब्ला जोंनिया बेखौ मोना बा नेक्स्ट नैनिफ्राय बेखौ थांसै ओमफ्राय जोंनिया नाय जिहेतु नैखिना मोनदिया नैखिना बाहागोआ नैखिना ना बेखिनाखौ जोंना मिरर हमबाबो जोंनिया नैखिनायाव जिहेतु लांदां जेबो गैया अब्ला जोंना बेबायदिनो मोनगोन थ' ओमफ्राय नेक्स्ट स्टेपआव जोङो नैखौ मिरर लागोन नैनिफ्राय नैयावबो जोब्बाय बेनिफ्राय नेक्स्ट नैखौ फैनायाव जोंनिया नैबे मिरर जागोन नैबे थ' बे मिरर जाबा जोंनिया नैबे दोङो ना बे दोङोबा जोंनिया नैबायदि जाहैबाय आरोना बेयो थ' जोंनिया नाय अब्ला जोंनिया खैथा सोमजिखो अनलि जोंनिया मोनसेल'सो सोमजिबाय पार्सनाव नैबायदि जाहैबाय आरो बे थ' नैनि थाखाय जोंनिया नैबायदि मोनबाय ओमफ्राय जोंनिया बाखि गैला थ' जोंना नै सिन होनाया जोंनिया खिन्थु बे माबा जा जोंनिया कुइसन खालामगोन बे जों जा सिन होना लादों मिरर बोना लादों बेसो जोंनिया थानाय नङा हा बेखौ जा जोङो खालामनायनि पारपस थाखायसो जोङो इजि मेथड जायो खालामनो थाखायसो जोङो बेखौ
बोनानै लानानैनो जोङो बेखौ खालामनो गोनां जादों दा नेक्स्ट कुइसन नायलायदो दा नेक्स्ट कुइसना जाहैबाय जोंनिया सार्कोलनि बार बुजायदेनसै थ' मोनसे सार्कोल लाबाय जोङो सार्कोल मोनसे नैबायदि लाबाय सार्कोल थ' सार्कोला एसे आंना जाहैदो आरोना सार्कोल बायदि बे सार्कोलखौ आङो नै मोनसे नैथिं फल्ड खालामबाय नैथिं ओरै फल्ड खालामबाय इथिं ओरै अब्ला जोंनिया माबायदि मोनगोन जोंना फल्ड खालामबा मोनगोन नैबायदि नेक्स्टआव जों नैबायदि जाहैबाय होमब्ला बेखौ एगेन जोङो नैथिं फल्ड खालामबाय सरि नैथिं ओरै सिदा नैथिं ओरै स्ट्रेट लाइन ओरै पारपेन्डिकुलार माने नैथिं ओरै बिथिं जोङो फल्ड खालामलायबाय ओमफ्राय जोंनिया माबायदि मोनखो सावगारिया लास्टआव सोमजिबाय नैबायदि सोमजिबाय जोंनिया नैबायदि खावसे नैखिना बाहागोआ अब्ला जोङो बेखौ जोङो नैबायदि ओरै खालामबाय आरोना जोङो बेबायदि जोङो बेखौ दानखावबाय ओमफ्राय जों दा सावगारिखौ माबायदि जागोन नायनांगौ दा जों फार्स्ट अफ अल जों मा खालामनांगोन मेन सावगारिखौ आखिना लानांगोन मेन सावगारिखौ नैबायदि आखिबाय ओमफ्राय पेपार फल्डिंखौ आं नैबायदि होबाय नैथिंनिया नै मोनसेखौ फल्ड खालामनानै ओमफ्राय नैथिं जोंनिया नैथिं फल्ड खालामदोंमोन नायदो दा बे माबायदि जाहैगोन जोंनिया थ' दा जोंनिया नै फार्स्टआव नेगेटिभ जाना दङ नैबे नाय अब्ला जोंनिया नैनिफ्राय बेखौ मोननो थाखाय जोंना मिररा माखौ लागोन जोंना मिररा नैबे जाहैगोन नैबे थ' बे मिरर जायोबा जोंनिया अभियासलि नैथिं नैबायदि सोमजिगोन नैनि सावगारिया नैथिं ओरैबायदि सोमजिगोन एबा नेक्स्ट स्टेपआव जोंनिया नैबे मिरर जाहैगोन नैबे मिरर जागोन आरो नैबे मिरर जाबा जोंनिया नैनि सावगारिया नैखिनियावनो सोमजिगोन नैथिं ओरै स्ट्रेट लाइन फैनानै नैथिं मा सोमजिगोन नैथिं ओरै जाफैगोन नैथिं ओरै नैबायदि जाहैगोन दा जोंना नाय सावगारिया जोंनिया बेबायदि मिरर आखिना लाबा जोंनिया एकदम गोरलै ना थ' ओंखायनो होनदों मिररनि सावगारिनि भिडिअखौ नायग्रोना लाग्रो अब्लासो बेखौ मोजाङै बुजिगोन दा जोंनिया नाय जों एकदम बांद्राय सानबाय थानो गोनांथियानो गैया आरो मिरर आखिनानै जों खालामबा जुदि मिरर आखिना खालामाखै मिरर आखियालासिनो नोङो गावनो खालामना नायलाय माबायदि जोङो गोरा मोनगोन ओंखायनो होनदों जे जोङो फार्स्ट अफ अल जों फार्स्टनिफ्राय जों दा रिजनिंनि पार्ट जों सोलोंगासिनो ना जोंनिया वाटार इमेजआ अलरेडि जोब्बायनो होनजायो जों होमबाबो आरोबाव जोङो कुइसन सावरायगोन ओमफ्राय जोंना फार्स्ट पार्टआव जोङो मा सोलोंदोंमोन मिरर इमेजनि सिगाङाव जों सोलोंदोंमोन माबायदि जोङो ट्रायंगोल माबायदि जोङो काउन्ट खालामो माबायदि जोङो स्कुवेर काउन्ट खालामो माबायदि जों रेक्टेंगोल काउन्ट खालामो बेफोरखौबो जों सोलोंबाय थ' ओंखायनो बेफोरखौबो नायनानै लाबानो जाबाय थ' दा नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो थ' नेक्स्ट कुइसना जोङो सार्कोलनि लालायनि जों दा मोनसे नेक्स्ट कुइसना जों बेबायदि सार्कोल लानाय जाबाय थ' बे सार्कोल लानाय जाबाय बे सार्कोलाव जोङो माने जोङो बे सार्कोलाव मा खालामखो जोङो नैबायदि जोङो ट्रायंगोल शेप माबानाय जाबाय आरोना बेबायदि सार्कोलाव ट्रायंगोल फल्ड खालामनाय जाबाय आरोना नैबायदि माने जोङो नैथिंखौबो नैथिं फल्ड खालामबाय बिथिंनिखौ बिथिं फल्ड खालामबाय बिथिंनिखौ बिथिं फल्ड खालामबाय एक्सुवेलि बेवहाय जोंनिया आंना डायग्रामावथ' बेबायदि जादों खिन्थु जोंना नैखिना बाहागो बेखिना बाहागो जोंनिया सेम बेखौ हमना लाबानो जाबाय दा बेखिना नोङो मोजाङै आखिनानै ट्रायंगोलखौ मोनसे आखिना नाय ओमफ्राय नैखिना बाहागो बेखिना बाहागो एसे सेम लाबानो जाबाय ओमफ्राय जोंनिया नेक्स्टआव माबायदि खालामदो बेयो नेक्स्टआव जोंनिया नैबायदि नेक्स्टआव जोंनिया मा मोनखो ट्रायंगोल मोनहैबायना जों नैबायदि ट्रायंगोल मोननायनि उनाव जोङो बेखौ नैबायदि खालामदो नैबायदिथिं खालामदो बेखौ ओरै हादो बिथिंबो ओरै हादो बिथिं नैनि उनाव आरोना बेखौ नैबायदि हादो ओमफ्राय जोंना सावगारिया माबायदि जागोन जों नायनांगौ थ' दा सावगारिया माबायदि नायनांगौबा जोंना फार्स्ट अफ अल फार्स्टआव जोंनो मामोन सार्कोल नालाय जोङो बेखौ सार्कोल आखिना लाबाय ओमफ्राय जोङो ट्रायंगोल शेपखौ जोङो नेव होना लानोसै ट्रायंगोल शेपखौ जों नैबायदि होना लाबाय जोङो ट्रायंगोलखौ ओमफ्राय जोंनिया ट्रायंगोल जोंना माबायदिमोन नैबायदि जाना दङमोन नैबायदि जोङो जानायखौ होना लाबाय बेबायदि जाना दङ आरोना ओमफ्राय जोंनिया नैथिंनि थाखाय नै मोनसेया मिरर जागोन नै मोनसेया ओमफ्राय नैथिंनि थाखाय नै मोनसेया मिरर जागोन ओमफ्राय नैथिंनि थाखाय नै मोनसेया मिरर जागोन अब्ला नाय जुदि नैबे मिररबा जोंनिया नैथिं ओरै नैखिना ओरै सोमजिगोन नैथिंबो जोंनिया नैथिं ओरै सोमजिगोन ओमफ्राय नैथिंबो जोंनिया ओरै सोमजिगोन थ' बेनो जागोन जोंनिया जा पिक्सार सोमजिनो गोनां जोंनिया पिक्सारा जागोन बेनो जागोन थ' नेक्स्ट कुइसना जोंनिया नायलायदो थ' नेक्स्ट कुइसना जोङो रेक्टेंगोलनि मोनसे नायलायदेनसै थ' नैबे जोंनिया रेक्टेंगोलनि थ' बेबायदि जोंनिया फार्स्ट अफ अल जोंनो मा खालामखो बेखौ नैबायदि नैथिं फल्ड खालामबाय आङो बिथिं ओरै फल्ड खालामबाय माने नैबायदि जाहैबाय ना बेखौ नैबायदि फल्ड खालामबाय बेनिफ्राय नैथिंनिखौबो ओरै फल्ड खालामबाय अब्ला नै मोनसेल' सोमजिबाय आरोना अब्ला जोंना नै मोनसे गेजेरनियाल'सो नैबायदि सोमजिगोन नैबायदि गेजेरनियाल' सोमजिबाय आरोना जोङो बेबायदि गेजेरनियाल' सोमजिबाय ओमफ्राय जोंना नैयाव आरो बेखौ बे गेजेरनिखौ मोनथाम नैबायदि नैथिं ओरै खालामदो बेनिफ्राय बिथिं बेखौ नैथिं ओरै खालामदो बेनिफ्राय बिथिं जोङो बेबायदि खालामलायबाय ओमफ्राय जोंनिया लास्टआव जोंनिया माबायदि सोमजिगोन लास्टआव जोंनिया नेक्स्ट इमेजआ जोंनिया नैबायदि सोमजिबाय नैबायदि नै मोनसेल'सो जाहैबायना बे मोनसेयाव जों मा खालामदो नैखौ जोङो नैबायदि जोङो बेखौ ओरैबायदि मा खालामदो नैबायदि जोङो ट्रायंगोल जोङो मा खालामदो हाखावदो आरो माने काट खालामदो आरो ना अब्ला जोंना
मेन इमेजआ माबायदि सोमजिलायगोन बेखौ नायलायदोंसै थ' फार्स्ट अफ अल जोङो मेन सावगारिखौ आखिग्रोनांगौ आं बार होनदों जे फार्स्ट अफ अल जोङो रेक्टेंगोलखौ आखिना लाग्रोनोसै माखा आखिनोसै आङो रेक्टेंगोल आखिबायना बेनिफ्राय जेरैबायदि फल्ड खालामदों ओरैबायदि आखिना ला बे एकदम गोरलै मेथड आरो बेखौ जुदि नोङो प्रसिडिउर बायदि थाङाबा गोरा जागोन आरोना ओमफ्राय जोंनिया नै मोनसे गेजेरनिखौ जों नैथिं ओरै फल्ड खालामदोंमोन नैथिं ओरै फल्ड खालामदोंमोन नैथिं ओरै मोनथाम बाहागो ओमफ्राय जोंनिया नैखौ नैबायदि ओरै हादोंमोन आरोना बे मोनसे लास्टआव थानाय बाहागो बेबायदि थ' जोंनिया फार्स्ट अफ अल जोंनिया नै मोनसेनिफ्राय जोंनिया बेखौ थांनांगौ बेखौ थ' बेखौ थाङोबा जोंनिया नै मोनसे फल्डिंनि थाखाय नै मोनसेखौ मिरर हमगोन ओमफ्राय नै मोनसे फल्डिंनि थाखाय बे मोनसे मिरर हमगोन अब्ला जोंनिया सावगारिया जाबाय नैबायदि जाहैबाय नैथिंनिया होमबा नैथिंनिया जाहैबाय नैबायदि नै मोनसेनि थाखाय नैबे फल्ड खालामनाया नैबे जाहैबाय ओमफ्राय बेनि थाखाय बे जाहैबाय ओमफ्राय नेक्स्ट मोननै फल्ड खालामदोंमोन अब्ला जोंना नै मोनसे फल्डनि थाखाय नैखौ मिरर हमबाय बे मोनसेनि थाखाय बेखौ मिरर हमबाय अब्ला जोंनिया नैबे मा जाहैगोन नैबायदि जाहैबाय नै मोनसेनि मिररनि थाखाय अब्ला नैथिंनिया मा जागोन बेयो नैबायदि जाहैबाय थिग बिदिनो नैथिंनि थाखायबो जोंनिया मा जाहैगोन नैबायदि जाहैगोन जोंनिया थ' नैथिंनि थाखायबो नैबायदि जाहैबाय थ' जोंनिया बेबायदि जोंनिया मिरर माने जोङो जेराव फल्ड खालामदों बेयाव मिरर हमै खालामलांबाय थानांगोन थ' जों बेयाव जुदि मिरर हमै खालामलाङोबा नोंना लास्टआव अबभियासलि जोंना मा मोनहैगोन जोङो एन्सारखौ मास्ट बि मोनहैथारगोन आरोना थ' दा जों नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै नेक्स्ट कुइसनखौ नायलायदो थ' नायदो नेक्स्ट मोनसे इमेज लालायनोसै जोङो नेक्स्ट इमेजआ नैबायदि जाहैगोन ना नैबायना थ' जोङो बेखौ लालायबाय नैया नायदो थ' बेयाव जोंनिया नैथिं फल्ड खालामनोसै नैथिं ओरै होनोसै बेनिफ्राय नैथिं ओरै थ' नैथिं फल्ड खालामबाय जोंनिया नैथिं फल्ड खालामबाय ओमफ्राय नैथिं फल्ड खालामबाय अब्ला जोंनिया सावगारिया थाबाय नैबायदि एकदम सिम्पोल थाबाय आरोना सावगारिया नैबायदि थाहैबाय जोङो थ' सावगारिया नैबायदि जाहैबाय जोंनिया थ' ओमफ्राय जोंनिया नैखौ मा खालामखो जोङो नैथिं फल्ड खालामबाय सरि नैथिं ओरै प्लेन जागोन ओमफ्राय जोंनिया मा खालामखो बिथिं नैथिं फल्ड खालामबाय बेखौ अब्ला जोंनिया मा जागोन बेयो नैबायदि सोमजिबाय बेयो नैबायदि सोमजिबाय बेयो बिथिं फल्ड खालामबा जोंनिया नैबायदि जाहैबाय ओमफ्राय जोंनिया बेखौ जोंनिया मा खालामखो बे जा सोमजिदोंना बे सोमजिनायखौ जों एबार नैयाव मोनसे सार्कोल होबाय मुवा सार्कोल होखो जोङो नै मोनसे खना मोनसे सार्कोल होबाय बेनिफ्राय नै मोनसे खना मोनसे सार्कोल होबाय बेनिफ्राय नै मोनसे सार्कोल होबाय माने बेबायदि जोङो एंगेल मोनसे सार्कोल होबाय अब्ला जोङो नायदो जोंना मेन इमेजखौ आखिग्रोना ला आं बार होनखादों जों जायखिजाया बेबायदि पेपार फल्डिंनि जुदि जोङो खालामनांगौबा जोङो जा मेन इमेज दङ जों बेखौ नैबायदि जोङो आखिना लानांगोन बेबायदि दा जोङो फार्स्ट अफ अल जोङो जा काट खालामदोंमोन बेखौ जोङो बेबायदि खालामना लादो मिरर बायदि दानिनि बायदि जेरैबायदि सोमजिदों बुजायदोंमोन ओमफ्राय जोंनिया नैथिं ओरै खालामबाय ओमफ्राय जोंनिया नैखिना बाहागोआ थाबाय नैबे मोनसे थाबाय बेनिफ्राय नैबे सार्कोला जोंनिया बेबायदि होना लाबाय बेनिफ्राय जोङो नायदो बेनिफ्राय जों नैनिफ्राय नै स्टेपखौ मोननांगौ दा बे स्टेपखौ मोननांगौबा जोंनिया नैबे नै मोनसेया जिहेतु जोङो नैयाव फल्डिं खालामदों नैखौ जों मिरर हमना लागोन ओमफ्राय मिरर हमबा जोंनिया मा जागोन नैथिं नैबे सोमजिबाय नै मोनसेया नैबो सोमजिबाय बे मोनसेया जोंनिया नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय लास्टआव बे मोनसेया जोंनिया माबा सोमजिगोन नैयाव सोमजिगोन जोंनिया बेबायदि जाहैबायना थ' बेखौ मिथिनांगोन आरो ओमफ्राय जोंनिया नेक्स्ट स्टेपआव जोंनिया नैखौ जोंनिया नैथिं फल्ड खालामदोंमोन ना अब्ला जोंनिया नैखौ मिरर हमगोन एबार नैनिफ्राय नैखौ फैनायाव जोंनिया नैबे मिरर जाबाय नै मोनसेनि थाखाय एबा नैथिंनि थाखाय नैबे मिरर जाबाय अब्ला जोंना मिरर जाबा नैबे सोमजिबाय नै खनाव नैबे सोमजिबाय नैबे नैयाव सोमजिबाय बेनिफ्राय नैबे नैयाव सोमजिबाय जोंनिया थ' जोंनिया मा जागोन एक्सुवेल जा इमेज मोननो गोनां लास्टआवहाय जों मोनगोन जोंनिया बे जाबाय जोंनिया थ' नाय बे भिडिअनि गेजेरजों जोङो बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ जोङो जेसेबां पेपार फल्डिं आरो काटिंनि जेसेबां इम्परटेन्ट कुइसन दं जों बिसोरखौ गासैखौबो सावरायगोन ओंखायनो जुदि भिडिअखौ मोजां नांदों आरो जुदि बुजिनाय बायदि मोनदोंबा एटलिस्ट चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक होनो बावनो नाङा मानोना जों बे भिडिअखौ बेफोर जा नोंथांमोननि थाखाय कम्पिटिटिभ एग्जामनि भिडिअ बानायगासिनो एसे खस्थ' जायो जोंहाबो बानायनायाव आरो नोंथांमोननि जुदि सापर्ट मोनोबा जों अभियासलि जोंनि जा खस्थ' खालामदोंमोन बे खस्थ'खौ जोङो ओरैनो थांनाय बायदि मोना आरोना मोजां मोनो ओंखायनो जेसेबां हायो जोंखौबो सापर्ट खालामजालायबानो जाहैबाय आरो मोजां मोनदोंबा लाइक होनो बावनो नाङा थ' गोजोनथों फरायसा नोंथांमोन बाय बाय